Thank you. ধন্যবাদ সকলকে। আজিৰ পৰিৱৰ্তন গণসমাৱেশৰ সভাপতিত্ব কৰা আমাৰ দলৰ উপসভাপতি ৰঙ্গনা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, ইয়াত উপস্থিত আমাৰ প্ৰাক্তন সাংসদ, আমাৰ দলৰ প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, আমাৰ দলৰে উপসভাপতি মইনুল হক ডাঙৰীয়া, সাধাৰণ সম্পাদক মাউচি ব্ৰহ্ম হাজোৱাৰী ডাঙৰীয়া, আমাৰ দলৰে জ্যেষ্ঠ নেতা স্বপ্না চৰেন ডাঙৰীয়া, মহিলা গোটৰ সভাপতি আমাৰ বীণা গয়াৰী বাইদেউ আৰু উপস্থিত আমাৰ দলৰ বিভিন্ন নেতা, কেন্দ্ৰীয় নেতৃসকল, নেতৃবৃন্দসকল, আমাৰ জিলা পৰ্যায়ৰ আৰু ব্লক পৰ্যায়ৰ নেতৃবৃন্দ আৰু উপস্থিত কাজলগাঁও জিলাৰ বিভিন্ন সমষ্টিৰ পৰা উপস্থিত হ'ব পৰা মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ, প্ৰথমতে মই আপোনালোক সকলোলৈ নমস্কাৰ জনাইছোঁ। खुलुमबाय, जहार, अस्सलामु आलैकुम। बे समाव बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नोंथांमोना जे धैर्य हमनानै बे मेलखौ जाफुंसार होबाय, बिनि थाखाय आङो साबायखर बावहरबाय। सिबिनां रायजोफोर, थांनाय 27 जानुवारियाव गोरोबथा जालांनायनि उनाव जोङो गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा UPPL दोलोआव जोङो हाबफैदों आरो बे दोलोआव बिबान लानानै दिनै बे ओनसोलाव मोनसे सोलायनाय आरो जौगानाय लाबोनांगौ होननानैनो जोङो दिनै बयबो गोख्रोङै खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो नुनो मोनबाय जे बे बिटिआर ओनसोलाव जोंनि माहारिखौबो गुबुन माहारिफ्रा मोजां मोनो जुदि जोङो मोजां रावजों, मोजां जुदि बाथ्रा खोथाफोरजों रायलायनो रोङोब्ला, अननो रोङोब्ला, मान होनो रोङोब्ला गुबुन हारियाबो जोंजों लोगो जानो बिथांमोनाबो बाया। दा थांनाय समाव जोङो नुदोंमोन जे गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिनि बाथ्रा खोथाफोरखौ लानानै सोंखारिनाय, बायदिसिना हेंथा खोथा बुंनाय, सोमावसारनायफोरखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय आथिखालाव जोङो बेफोरखौ रावबो नुनो मोनाखै। जोंजों लोगोसे माइनरिटिफोर, आदिबासिफोर, बाङालिफोर, गुरखाफोर, राजबंशीफोर, असमियाफोर, नाथ जुगिफोर, गोबां हारि माहारिनि मानसिफ्रा दिनै लैहोर लैहोर ओंखारफादों आरो बिथांमोनाबो जोंजोंनो एखे रावजोंनो बुंनो सोलायनायखौ नांगौ। दा दिनै बिथांमोना मानो जोंजों ओंखारबोदों, बिनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय 27 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हान्जाया जोंनि माहारिनि मानसिफोरखौथ' नायाखैनो, गुबुन हारिनि मानसिफोरखौबो बिथांमोना नायाखै। भारत सरकार, आसाम सरकारनिफ्राय जि अनसुंथाइफोर फैदों, जि थाखा फैसाफोर फैदों, बेखौ बिथांमोना राननानै जाजोबदों। गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो जेबो होआखै। दा नंखायनो दिनै गासैबो हारि माहारिया सोलायनाय लुबैदों। दा मानगोनां रायजोफोर, आं नोंथांमोनखौ गिबियावनो गोसो गोरबोजों खुलुमनानै आङो साबायखर बावनो सानो। बे गोलाव सम सोमावसारनायाव नोंथांमोना सान्दुं अखा खामजानाय, अखा सिजानाय, सान्दुं खामजानाय, मालाबा पुलिस मिलिटारिजों गाज्रि आखल दिन्थिजानाय, साजा मोननांनाय, बे बेसेबांबा गोबाव सेक्रिफाइसनि थाखाय जोङो दिनै बिटिआर मोननो हादों। आरो बे बिटिआर गोरोबथाया मोनसे जारिमिनारि गोरोबथा। बे गोरोबथानि गेजेरजों BSC BTCआव जों जेखौ मोनाखै, बिटिआरआव जों जे बेखौ मोननो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजों बुहुमाव जोंनि माहारिया गेरेमसा हारि जानायनि फारसे आगानसे दावगालांबावनो हाबावबाय। आरो बेखौनो दिनै हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोना उल्थां फाल्थां खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ गुबुंले गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नागिरदों। रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जों आसा फारिदोंमोन दिनैनिफ्राय 27 बोसोर सिगाङाव जेला हाग्रामा महिलारिया BTCखौ सामलायनो फैदोंमोन, चन्दन ब्रह्मआ BTCखौ सामलायनो फैदोंमोन, बै समाव जोङो आसा फारिदोंमोन जोंनि लामा दालां जाम्फै गासैबो जाजोबसिगोन, स्कुल न'फ्रा मोजां जागोन, थानसालिफ्रा मोजां जागोन, जोंनि आइ आफा रायजो राजा गोरिब गुन्द्राफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै आरो खुनु दिन संसार जानांनाय नंला। दिनै नुनो मोन्दों जोंनि सोरबा बिमा बुरैया थाइगिर थाइनै लानानै हाथाय बाजाराव जिरायनो गोनां जादों। बे मानि थाखाय जादों? गोदो सरकार गैयामोन, रिजाल्ट गैयामोन, मन्त्रि गैयामोन, MLA गैयामोन। दिनै MLA मन्त्रि थानानै, गावनि सरकार थानानै जोंनि बिमा बुरैया मानो मैगं मुथानै लानानै लामायाव जिरायबाय थानो गोनां जादों? जोबोद दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर। आरो बिनि थाखायनो दिनै जों लुबैदों जोंनो सोलायनाय नांगौ। जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा मोजां मोनसे थासारियाव संसार जानो मोनथों, जोंनि राव थुनलाइ हारिमुआ जौगाथों, जोङो गासैबो बिथिंनिफ्राय रैखाथि मोनथों होननानैनो 5,000निफ्राय बांसिन सुबुङा जिउ गारनो गोनां जाबाय। आरो दिनै
बेखौनो हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्ममोना उल्थां फुल्थां खोथा बुंनानै जोंनि रायजोफोरनि गेजेराव दिनै बे सेक्रिफाइसखौ बे थैखौ बे जिउ बावनायखौ बे रायजो राजाफ्रा साजा मोननायखौ नंखाय होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों। बेसेबांबा दुखुनांथाव मानगोनां रायजोफोर, बेसेबांबा दुखुनांथाव। दा नंखायनो दिनैनि समाव जों बयबो सांग्राम जानांगोन। बे इउनिभारसिटिया दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानो नागिरनायखौ हाग्रामाया मोजां मोनाखै। काजलगावआव दिनै मेडिकेल कलेज फैनायखौ चन्दन ब्रह्मआ मोजां मोनाखै। बिथांमोनाबो बिटिसिआव सुपार स्पेशलिटी हस्पिटाल होननानै काजलगावआव लाबोदोंमोन, नाथाय बे हस्पिटाला थैहां बरफहां जानानै दङ। बे मन्थ्रिनि जायगायावनो दिनैसिमबो हस्पिटालखौ मोजां खालामनो हायाखै। आरो जेला रोंग्रानि दैदेननायाव दिनै जोङो सुक्ति खालामनानै दिनै फेरेंगानि दैदेननायाव, रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव, जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जों जेला बेवहाय मेडिकेल कलेज लाबोनो हाबाय, नर्थ इस्टनि मोनसे मोजां इन्स्टिटिउसन, दिनै चन्दन ब्रह्म लाजिनानै बे गोरोबथाया गाज्रि, बे गोरोबथाया नंखाय होनना रायजोफोरनि सिगाङाव फोसावलाबायदों। बे दिनै चिरां जिल्लायाव बेसेबांबा मोजां मोजां फसंथान गायसनगोन होननानै बै समाव बुंबाय नलेज सिटि बानायगोन रौमारियाव। दिनैसिमबो नलेज सिटिथ' गैया। बेवहाय माने जोंहा मा होनो बेखौ बै दैजिं फेस्टिभेल खुंनानै जौ जुवानिसो आड्डा बानायबाय नलेज सिटिनि जायगायाव। एयारपर्ट बानायनो होननानै बुंबाय बेवहाय चन्दन ब्रह्मआ हब्रा हाम्फा बरगयारिया हब्रा बुंबाय जों बेवहाय एयारपर्ट बानायगोन। बहा एयारपर्ट बानायनो? बेवहाय दैजिं फेस्टिभेल खुंनानै बुलायग्रासो आड्डा जाबाय बेयाव खुनु एयारपर्ट जायाखिसै। बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर। दिनै दैजिं फेस्टिभेल खुंनानै आइ दैमाया खुरखा जुनानै बिजनि सहर मोनहैनोसै दायो। बेखौ होबथानो हायाखिसै चन्दन ब्रह्मआ। दैजिं फेस्टिभेल खुंनानै दैमाखौ जावबाय, दैज्लां फैयोबा दैया खालाङो आरो खुरखानायनिफ्राय खुरखागासिनो दङ दिनै। बेसेबांबा मोनसे गाज्रि अबस्था। लामा सामानि खोथा, दिनै सिडलिनि जि लामा मोनसे दङमोन नेशनेल हाइवे फैनाय, बे लामाखौ दिनैसिमबो चन्दन ब्रह्मआ जेबो खालामनो हायाखिसै। बे ओनसोलनि लाइमोनफोर, फरायसाफोर, आइजोफोरनि जौगानाय, दिनै बिथाङा 15 बोसोर मन्थ्रि जानानै जेबो मावनो हायाखिसै रायजोफोर। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिनि सोलायै दुलाराय बर' फरायसाया आफादा, हारिनि माहारि आफादफ्रा बयबो बुंदों जोंनि लाइमोनफ्रा जौगानांगौ, सोलोंथाइया जौगानांगौ। आरो बिथांमोना गेम लुयै जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ दोनदों, जौ बेदर जाहोदों, बुलायनो फोरोंदों। बिसोरा जिउ गैया नामा? बिसोरा न'खर गैया नामा? बिसोरा बिमा बिफा गैया नामा? बिसोरा संसार गैया नामा? बिसोरनि जिउखौ मानो नोंथांमोना बेबायदि गेलेदों? बिखौ बन्द खालामनांगौ रायजोफोर। आरो बिखौ बन्द खालामनांगौबा दिनै जोङो राजखान्थि सोलायनाय लाबोनांगोन। इलेक्शन फैयोबा चन्दन ब्रह्मआ गरसे गरनै फैसा जासिनाय, मानसिफोरखौ सिगिनाय, दादागिरि खालामनाय, ओरैबायदि लासिंसिं थांनाय 60 बोसोराव गावनि बिदा फंबायफोरजोंनो बुलायबोदों। दिनै सेरफांगुरियाव बिसोरनि भिसिडिसिनि चेयारमेना जोंनि सासे इउपिपिएलनि मानसिनि खोमाखौ अरसिदों, बिखाखौ अरफ्लंदों। ओरैबायदि मोनसे गाज्रि खास्रि बिस्रि दिनै इउपिपिएलनि थारमाने आखला। जोबोद दुखुनांथाव रायजोफोर। दा ओंखायनो जोङो दिनै सोलायनाय लुबैदों। हाग्रामाया बुंदों बिटिआरआव जेबो गैया। बिटिआरआव गासैबो दङ रायजोफोर। मोनसेल' जिनिस बिटिआरआव थानाय नङा, बे जाबाय हाग्रामानि दादागिरि, जौ आरो जुवा। बे मानसिफोरखौ दिनै बिथांमोना थगायनाय, बे बिटिआरआव जायगा मोननाय नङा। दा नंखायनो दिनै हारि माहारि लोब ओंखारबोदों। जोङो दिनै खौसे जानांसिगौ। चिरां जिल्लायाव चन्दन ब्रह्मआ जेबो होआखै। चिरां जिल्लायाव हाम्फा बरगयारिया जेबो होआखै। चिरां जिल्लाखौ थगायदों आरो थगायदों। हाग्रामा महिलारियाबो जेबो होफैयाखै। नंखायनो चिरां जिल्लानि रायजो राजाया दिनै इउपिपिएलजों थागोन आंहा फोथायनाय दङ। সদাৰাইজ ইতিমধ্যে আমাৰ সকলো বক্তাই অসমীয়া ভাষাত কৈছে, এইকাৰণে মই বড়ো ভাষাতে আৰম্ভ কৰিলোঁ। কথা হৈছে যোৱা 17 বছৰত আমি আশা কৰিলোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী কিবা নহয় কিবা ৰাইজক কৰি দিব। আমাৰ আদিবাসী ভাইসকলৰ আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড, অভাৰগ্ৰাউণ্ড, ছাত্ৰ সংগঠন সকলোকে ক'লে যে মই আদিবাসীৰ কাৰণে বহুত কাম কৰি দিম। চাওঁতে 17 বছৰ গুচি গ'ল, আদিবাসীৰ কাৰণে একো নকৰিলে। গুৰ্খাৰ কাৰণে একো নকৰিলে, নাথ যোগীৰ কাৰণে একো নকৰিলে, ৰাজবংশীৰ কাৰণে একো নকৰিলে, মাইনৰিটি সকলৰ কাৰণে একো নকৰিলে, কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে একো কাম নকৰিলে। খালি সব জাতি জনগোষ্ঠীক ঠগাইছে আৰু ঠগাইছে। আৰু এই হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আজি কৈছে বিটিআৰত একো নাই, বিটিআৰত সব জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আছে। বিটিচি চুক্তি কৰিছিল হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে। আমি সবে আদৰণি জনাইছো শান্তি প্ৰতিষ্ঠা হওক বুলি প্ৰায়, কিন্তু পিছত অশান্তিহে হ'ল। আজি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে ভয় খুৱাইছে জাতি জনগোষ্ঠীক। ইউপিপিএল আহিলে উমুক হ'ব। সদাৰাইজ 2012 সংঘৰ্ষ হৈছিল, ইউপিপিএলৰ চৰকাৰ নাছিল।
2014 কিবা এটা হৈছিল ডাঙৰ ঘটনা এই সময়ত UPPL নাছিল এই সময়ত আছিল হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু সেই হাগ্ৰামা মহিলাৰী আজি কৈছে UPPL আহিলে ইয়াত হিংসা হ'ব মাটি বাৰীৰ অধিকাৰ নাপাব আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছো 17 বছৰৰ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এক কোঠাও মাটি ৰেজিষ্টাৰ কৰি দিব পৰা নাই আমাৰ 6 মাহ UPPL চৰকাৰত আমাৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰিম যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলো ভূমিৰ অধিকাৰ পাব আৰু ইয়াত এটা নিৰাপত্তাৰে জীৱন নিৰ্বাহ কৰিব পাৰিব আজি আপোনালোকক আমি UPPL দলৰ মূল লক্ষ্যটো জনাই দিছো UPPL দলৰ মূল লক্ষ্য হৈছে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত শান্তি সম্প্ৰীতি আনিব লাগিব এইটো প্ৰথম লক্ষ্য সকলো জাতি জনগোষ্ঠী মৰ্যাদা লৈ জীয়াই থাকিব পাৰিব লাগিব সকলো ধৰ্মৰ মানুহ ইয়াতে নিজৰ নিজৰ সন্মান লৈ আত্মা সন্মান মৰ্যাদা লৈ জীয়াই থাকিব পাৰিব লাগিব আৰু এই কাম কৰিবলৈ আজি UPPL আগবাঢ়ি আহিছে সকলো জনগোষ্ঠী নিৰাপত্তা পাব লাগিব যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰী কংগ্ৰেছৰ লগত আছিল যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰী বিজেপিৰ লগত আছিল এই সময়ত শান্তি স্থাপন কৰিবলৈ ইচ্ছা থাকিলে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে একট কৰিব পাৰিলেহেঁতেন NDBৰ লগত একট কৰি দিব পাৰিলে হয় নাছলা আল্লাৰ লগত একট কৰিব পাৰিলে হয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগত কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে একো কাম নকৰিলে আৰু আমি আলোচনা বিলোচনা কৰি আমাৰ অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যাতে নিৰাপত্তা পায় আমাৰ অঞ্চল হিংসা আৰু অস্ত্ৰমুক্ত হয় এই কাৰণে আমি সকলো মিলি যোৱা 27 জানুৱাৰীত এটা চুক্তি কৰিলো আৰু আজি আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে এই চুক্তিখন কৰাৰ পিছত আমাৰ অঞ্চলত আৰু এতিয়া শান্তি স্থাপন হৈছে নিৰাপত্তা স্থাপন হৈ গৈছে কোনোবা মানুহে ৰাতি 12টাতো ঘূৰিব পাৰে সব নিজৰ ইচ্ছামতে কাম কৰিব পাৰে কোনো ব্যৱসায়ী আজি ইয়াতে চান্দা দিব নালাগে ধন দিব নালাগে কোনো কিডন্যাপ কৰিব পৰা কোনো কৰে সবে শান্তি নিৰাপত্তাৰে থাকিব পৰা এটা ব্যৱস্থা আহি গ'ল ইয়াৰ লগে লগে আমি কৈছো আজি সকলো জনগোষ্ঠীয়ে অধিকাৰ পাব লাগিব ভাৰতৰ সংবিধানে যি অধিকাৰ আমাক দিছে প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীয়ে এই অধিকাৰ পাব লাগিব ৰাজনৈতিক অধিকাৰ সামাজিক অধিকাৰ অৰ্থনৈতিক অধিকাৰ ভাষা সাংস্কৃতিক অধিকাৰ ধৰ্মৰ অধিকাৰ আৰু উন্নয়নৰ অধিকাৰ সকলো জনগোষ্ঠী পাব লাগিব মই আপোনালোকক প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছো আপোনালোকে উত্তৰ দিব আজি এই বিটিআৰ অঞ্চলত 25 লাখ মানুহৰ কাৰণে আহা PMOৰ ঘৰৰ পইচা কোনে খালে আপোনালোকে জানেনে কোনে খালে পুৰুষবিলাক কৈছে না মহিলাবিলাক কৈছে ধৰিব পৰা নাই PMOৰ ঘৰৰ পইচা কোনে খালে yes BPF জব কাৰ্ডৰ পইচা কোনে খালে BPF পিছৰ মানুহবিলাকৰ ঘৰ খোৱা নাই নেকি জব কাৰ্ডৰ পইচা কোনে খালে BPF অংগনবাড়ী কিশোৰ খাদ্যৰ পইচা কোনে খালে ৰাস্তা মাথাউৰিৰ পইচা কোনে খালে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ কাৰণে আহা পইচা কোনে খালে মিড ডে মিলৰ পইচা কোনে খালে সব চাকৰি দিম বুলি পইচা কোনে খালে তো ৰাইজ আজি উত্তৰ আপোনালোকৰ হাততে আছে ভূমিৰ পাট্টা কোনে দিয়া নাই আজি ভূমিৰ পাট্টাও দিয়া নাই পইচাখিনিও খাই দিলে তো আপোনালোকে BPF কোনোবা ইয়াতে ভোট দিয়া মানুহ থাকিবনে এই বিটিআৰত নাই আৰু এই কাৰণে এতিয়া এই বিটিআৰ অঞ্চলত 14 লাখ মেম্বাৰ হৈ গৈছে এতিয়া আমাৰ UPPLৰ মেম্বাৰ 14 লাখ 40 লাখ এজন দুজন নহয় আৰু আমাক কোনো ইয়াত হাৰাব নোৱাৰে ইয়াত আমাক কোনো হাৰাব নোৱাৰে হাগ্ৰামা কৈ আছে বিটিআৰত একো নাই বিটিআৰত ৰাইজ সব কুছ আছে বিটিআৰত এটাই নাথাকিব এইটো হল হাগ্ৰামা মহিলাৰীৰ দাদাগিৰি দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ লুণ্ঠন মদ আৰু জুৱাৰ চৰকাৰ নাথাকিব বাকী সব কুছ থাকিব শান্তি সম্প্ৰীতি উন্নয়ন ভাতৃত্ববোধ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত মিলা প্ৰীতি সন্মান সব থাকিব এটাই নাথাকিব এইটো হল হাগ্ৰামা মহিলাৰীৰ দাদাগিৰি আৰু দুৰ্নীতি ইয়াত নাথাকিব